खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो कौटि रांनि मुवा बेसाद थानाय ट्राकखौ हाइजेक खालामनाय जादों जोंनि आसामाव हाइजेक खालामनाय होनोब्ला जोङो सावथुनफोरावसो खोनानो मोनो बा नुनो मोनो नाथाय जोंनि आसामावनो हाइजेक खालामनाय जाथाय जादों कौटि प्राय 2 कौटि रांसोनि मुवा बेसाद लानानै थांनाय बजरंबली कार्ग' सार्भिसनि ट्राकखौ हाइजेक खालामनाय जाथाय जादों गुवाहाटीनिफ्राय सिलचर फारसे थांबाय थानाय समावनो मरिगावआव हाइजेक जादों फोरमायथिनाय बायदिब्ला ट्राकआव एलईडी टीवी कम्पिउटार सीसीटीवी स्मार्ट टीवी दंफांनि बेसादफोर प्लाइवुड मुलिनि कार्टुनफोर आरो बेफोरबायदि गोबां बेसेन गोसानि मुवा बेसादफोर दंमोन बेखौनो गुवाहाटीनिफ्राय सिलचर फारसे थांबाय थानाय समाव माखासे दुथांफ्रा मरिगावआव हाइजेक खालामदों हाइजेक खालामजानाय ट्राक सालायग्रा बादशा आलिया हाइजेक खालामनाय जाथायनि सोमोन्दै धरमदल पुलिस थानायाव एफआइआर होनायनि उनाव हाइजेक खालामग्रा मानास आलिनि न'निफ्राय 1 कौटि 50 लाख रांसोनि मुवा बेसादफोरखौ बोखांनो हादों उनाव बे दायाव मानास आलिजों लोगोसे गुबुन सानै गासै 3खौ एरेस्ट खालामदों पुलिसआ दीपावली फोरबोनि समाव हराव मानसि बुथारनानै गालांनाय जाथाय ढेकियाजुलियाव जादों बे बुथारनाय जाथाया नाथाय सोमोनांथाव फिसानि थैनायाव फेरलेबसेबो दुखु गैया बिमा आरो बुथारजानाय सुबुंनि बिदानि बिखायाव सोर बुथारदों आरो मानो बुथारदों जों बेखौबो सोंनो थाङा बे बाथ्राखौ बुंदों बुथारजानाय सुबुंनि नखरनिफ्राय मख'नो गोनांदि बुथारजानाय सुबुंनि मुङा मिन्टु सयकिया जाथायनि सायाव मिन्टु सयकियानि बिमा आरो बिदा फोरमायथिनाय बायदिब्ला मिन्टु सयकियानिया ढेकियाजुलियाव सोरजों सुथुर गैया बेखौ मिथिया नाथाय गासैजोंबो सुथुर दंजोबोमोन नखराव उदखार खालामनायजों लोगोसे बायजोआवबो बयजोंबो सुथुर दंमोन मिन्टु सयकियानिया गावनि दानथारु आखुनि थाखायनो बिसियाबो गारनानै खारलांखाबायमोन आरो बिमा बिदाखौबो एंगाराखैमोन साननैसो सान सिगांबो सिखा लानानै आंखौ बा बिदाखौनो दानथारनो होसोदोंमोन जायनि थाखाय गुबुनावसो खारनानै थानो गोनां जादोंमोन होननानै फोरमायथिदों बेबायदि उदखार खालामबाय थानायखौ लानानै पुलिस थानायाव एफआइआर हैनायावबो नखरनि जेंना जानायनि थाखाय एफआइआरखौबो पुलिसआ आजावाखैमोन होननानै फोरमायथिदों दा गमामायैनो मिन्टु सयकियाखौ बुथारलांबाय नाथाय सोर आरो मानि थाखाय बुथारखो जों बेखौ सोंनोबो थाङा होननानै फोरमायथिदों बुथारजानाय मिन्टु सयकियानि नखरनिफ्राय सिडली विधानसभा बिसायख'थिखौ लानानै UPPL आरो BPFनि गेजेराव गोख्रों बिसायख'थिनि दुंहाव बार मोन्नैबो दोलोआ गोख्रोङै फोसावदिं मेल खुंदों मानि थाखाय रायजो राजाया BPFनो भट होनो नांगौ बा होगोन बेनि सायाव बिबुंथि होदों BPFनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारी बिथाङा BTC गोरोबथा आरो बिचार गोरोबथानि गेजेराव थानाय फारागथिखौ लानानै गावनि मोन्दांथिखौ ओरैबायदि फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिदों दि BTC गोरोबथायाव गोबां दफाफोर दंमोन बेखौ मावफुंजोबनानै आरो गोरोबथानि बायजोआव थानाय गेदेर प्रजेक्ट बा खामानि जेरै बड'लेण्ड इउनिभार्सिटि लुनाय मेडिकेल कलेज बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज केन्सार हस्पिटाल आइदैमानि सायाव आइपवालि दालां बानायदों स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामदों बेफोरखौ रायजो राजाफ्रा नुदों होननानै बुंथियो बिथाङा नाथाय बिचार गोरोबथायाव थानाय दफाफोर जेरै बरमायाव बड'फा UN ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटि रौमारियाव नर्थ इस्ट रिजनेल इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स बेफोरखौ हरनाय जानाय नंला होननानैसो भारत सरकारा लिरबाय बेनि अनगायैबो उदालगुरियाव NIT रौतायाव अर्गेनिक इउनिभार्सिटि बानायनाय नेशनेल स्पर्ट्स इउनिभार्सिटि बानायनाय बाथौ खेराइसालि भेटेनारि कलेज हस्पिटाल बानायनाय भैरबकुन्द'आव इन्दिरा गान्धी ट्राइबेल नेशनेल अपेन इउनिभार्सिटि बानायनाय गसाइगावआव बड'लेण्ड इन्स्टिट्युट अफ रुरेल डेभेलपमेन्ट बानायनाय बिटिसिनि मोनफ्रोमबो जिल्लायाव जवाहर नवोदय स्कुल बांहोनाय रेलवे कच फेक्टरि बानायनाय बेफोर गासैबो जाजोबासै दंखाजोबो होननानै भारत सरकारा रिजेक्ट खालामबाय आरो मा थालांबावखो गासैबो थगायनाय होननानै बुंथियो बिथाङा बेफोर दफा थाखानायफोरखौ मावनो हायाखैब्ला दफानि बायजोआव थानाय खामानिफोरखौ मा मावगोन होननानैबो सोंथि खालामबावो सुद्ध कुमार बसुमतारी बिथाङा लोगोसे बुंथिबावो दि बिथांमोनहा गोरोबथायाव मा सोनानै लाबोदों बेखौ मिथिया आरो सोरजों थगायजाखो बेखौबो मिथिया रायजो राजानि सिगाङाव मोजां दिन्थिनो थाखाय ललिपप होनाय जादों होननानैबो बुंथियो साख्रि बाख्रिनि बेलायावबो बिटिसिआव सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्ड दंखायोमोन जायनि गेजेरजों BPF सरकारनि समाव गोबांनो साख्रि होदोंमोन नाथाय बिचार गोरोबथानि उनाव बेखौ फोजोबनानै दासो 4 बोसोरनि उनाव बानायफिनदों जेराव बे 4 बोसोराव जोंना गोबां खहा जाखाबाय होननानैबो UPPLनि सायाव गाग्लोबो आरो बिसायख'थिनि गोख्रों फोसावदिं मेल खुङो सुद्ध कुमार बसुमतारी बिथाङा
साननैनि हाबाफारिजों खुंजानाय दिवाली फोरबोआव आरोबाव जौ फाननानै गुबुन मोनसे रेकर्ड खालामदों। गुवाहाटियावनो 4,80 लाख रांनि जौ फाननो हादों बे साननैनि दिवाली फोरबोआव। जेसेबांनो बांसिन जौ फाननो हादों एसेबांनो बांसिन जाब्रथायबो जादों जोंनि जायगायाव। गुवाहाटियावनो गोबां जाब्रथाय जादों, जायनि जाहोनाव GMCH देहा फाहामसालियावनो 54 सुबुंखौ थिसननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। जौ लोंनानै गारि सालायनायनि जाहोनाव सुबुंफ्रा घन्टासेयाव 100निफ्राय 140 किल'मिटार गोख्रैथिजों गारिखौ सालायदों। गुवाहाटीनि खानापारायाव जानाय जाब्रथायावबो खमैबो घन्टासेयाव 120 किल'मिटार गोख्रैथिजों स्कर्पिय' गारिखौ सालायनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों। जाब्रथायजों मोगा-मोगि जानांनाय गुबुन गंसे स्कर्पिय' गारिनि सालायग्राया। बेनि अनगायैबो गुवाहाटीनि हावखुसियावबो बलेर' पिकआप आरो टेम्पुनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाय जाथाय जादों। बलेर' पिकआप गारिया टेम्पुखौ सौख्रांखांनायनि उनाव मोब्लिब खुन्थियावबो सौख्रांहैदों, जायजों बलेर' पिकआप गारि सालायग्राया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। ओजोंहाय टेम्पुआव थानाय 3 सुबुङाबो जोखोम जानो गोनां जादों। बेनि अनगायैबो शिबसागरनि रुद्रसागरावबो गंसे गारिया स्कुटिखौ सौख्रांलांनायाव 3 सुबुङा जोखोम जानो गोनां जादों। शिबसागरावबो गंसे ट्राकआ साइकेलखौ सौख्रांदों, जायजों साइकेल सालायग्राया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। फाटारकान्दियावबो बासआ सामलायनो हायैनि जाहोनाव हाखराव गोग्लैहैदों, जायजों 20नि गोबां सुबुंफ्रा जोखोम जानो गोनां जादों। बेनि अनगायैबो अदालगुरियावबो जाब्रथायजों 7 बर' लाइमोनफोरा जोखोम जानो गोनां जादों। आंनि सोरखार जोबनायनि सिगां आं माखासे गेदेर खामानि मावनानै गालांनो सानदों। बे खोथाखौ फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। बे सायख'थिखौ लानानै सालाकाथियाव फोसावदिं मेल खुंनानै बे बाथ्राखौ बुंदों प्रमद बर' बिथाङा। बिथाङा बुंथिदों दि आंनि सोरखार जोबनायनि सिगां आं माखासे गेदेर खामानिफोरखौ मावनानै गालांनो सानदों, जेरै 3 लाख न'खरनो हानि जेंना सुस्रांनाय, जेसेबां LP, ME, हाइ स्कुल दङ बेफोर जाहाथे गंसेबो बायला जिला थाया, बेफोर खामानिखौ मावलांनो सानदों होननानै फोरमायथियो बिथाङा। आरो बुंथिबावदि आंनि सायाव रोजा नंखाय फैनो हागौ, नाथाय आंनिफ्राय नंखाय फैनाय नङा। नंखाय खामानि मावनो इसोर आरो आल्लाया आंनो गनायथि होआखै आरो आंनो बेबायदि बोरखौबो नाङा होननानै बुंथियो प्रमद बर'आ। लोगोसे सिडली बियाबाव जौगालु खामानि मावनायनि सायावबो बिथाङा फोरमायथिदों दि आसामनि गिबि मन्थ्रिनि दैदेननायाव आसाम माला जादों, हा-हुनि खामानि जादों, सोलोंथायाव जौगादों, लामा दालांनि खामानिया जागायबाय, अरुणोदय मोनदों होननानै बुंथियो। आरो दा गोजोन रैखाथि फैनाया बयनिबो खुगायाव बेरखांदों। सालाकाथियाव UPPL नि MCLA देरहायाखैमोन, दा बेनि खामानिखौबो जागायबाय होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदि जनता दरबार हाबाफारि लानायनि उनाव सालाकाथियाव 100 लामा बानायनो थाखाय सेंसन होनाय जादों। मोजाङै खामानि मावोब्ला 6निफ्राय 1 बोसोरनि गेजेरावनो खामानिया आबुं जागोन होननानैबो फोरमायथियो। ओजोंहाय सालाकाथिनि MCLA देरहासात बसुमतारीनि सायावबो प्रमद बर' बिथाङा गाग्लोबनानै बुंथिदों दि हाग्रा बिफाननि रोजा बिघा हायाव साहा आबाद बानायदों, बेनि सायाव नायबिजिरनाय जादों आरो जिखि जाया समावनो साहा बागाना एरखुजानो हागौ होननानैबो बुंथियो प्रमद बर' बिथाङा। रांखावरिया सुबुं समाजाव एसेबां गोनां जाबायना? सुबुंनि जिउनिख्रुइबो गोनांसिन जाबाय रांखावरिया। रांनि थाखाय खालामनाय मोनसे सोंखारि जाथाव आरो लाजिथाव जाथाया सोराङाव फैदों। रांनि थाखायनो बाक्सायाव बिमा आरो बिफाया गावनि 3 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ फानदों। बाक्सानि बरबारि खामरिगावआव जादों बे सोंखारि जाथाव आरो लाजिथाव जाथाया। धनजित राजबंशी आरो बिथांनि बिसिया गावनि 3 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौनो 6,000 राङाव गुबुननो फानदों। जाथायनि सोमोन्दै धनजित राजबंशीनि बिसिया फोरमायथिनाय बायदिब्ला फिसाया जेबो खामानि मावा आरो गाव गुबुननाव बायदिसिना खामानि मावनानै न'खरखौ सामलायो। नाथाय फिसाया बुथारनो बुनो बायदि हुमखि होनायाव गावनि फिसाखौ गुबुननो 6,000 राङाव फानहरनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। आरो 6,000 राङाव गावनि फिसाखौ फानहरखांनायनि उनाव 2 मबाइल बायनायजों लोगोसे जौयै बेदरै जादों होननानैबो फोरमायथिबावदों धनजित राजबंशीनि बिसिया। जाथायखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे न'खरनि सुबुंफ्राबो लाजिनांनायखौ फोरमायथिदों आरो सोंखारिदों। उनाव 7,500 रां होनानै उन्दै गथ'साखौ लानानै फैफिनदों। उफ्रा बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै सामुगुरि बियाबाव दुंहाव थासारिया जोबनानै थाङाखै। फिन आरोबाव सामुगुरि बियाबाव दुंहाव थासारि जाबावदों। बिसायख'थिनि थाखाय बानायनाय अरायथा नङि मावख'खौ सिफायनानै सेरलां बारलां बानायदों। सामुगुरिनि सोनाब लरिमुगाव जादों हिंसायारि जाथाय। कंग्रेसनि बिसायख'थिनि थाखाय बानायनाय अरायथा नङि मावख'खौ हरनि समाव माखासे दुथांफोरा सिफायनानै सोरलां बोरलां बानायदों। बिसायख'थिनि माखासे सान सिगांसो बिजेपिनि माखासे मावथि आरो दैदेनगिरिफ्रा कंग्रेस दोलोआव हाबफैनायनि उनावनो बे हिंसायारि जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों कंग्रेस दोलोनिफ्राय। ओजोंहाय जाथायखौ लानानै पुलिसनो गसर होनाय जाबाय आरो
आयेननि गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो हुमखि होदों कंग्रेस दोलोनि माखासे मावथि आरो दैदेनगिरिफोरा। बिटिआरआव फिन बोखांनो हादों गंनै सिलाइ। क'क्राझार जिल्लानि गसाइगावनि कसुगाव एसएसपि आरो पुलिसनि जथाय अपारेशनाव हाग्रायाव दोनखुमानाय हालतनिफ्राय बोखांनो हादों गंनै सिलाइ। एसएसबिनि संगालिफोरा कसुगाव पुलिस थानानि ताकामपुर हाग्रा ओनसोलजों लोगोसे रायमना नेशनेल पार्कआव सिलाइ दोनखुमानायखौ खौरां मोन्दोंमोन होननानै फोरमायथिदों आरो बे खौरांनि सायावनो बिथा खालामनानै एसएसपि आरो कसुगाव पुलिस थानानि बिबानगिरि राजेन्द्र दासनि दैदेननायाव मोनसे जथाय हान्जाया हाग्रा ओनसोलाव सिग्रोमनाय हाबाफारि बानजायदोंमोन, जेराव हाग्रा सिङाव दोनखुमानाय गंनै हाथियारखौ बोखांनो हादों होननानै फोरमायथिदों। नाथाय बे दायाव दासिमबो रावखौबो एरेस्ट खालामनो हानाय जायाखै। फुजानि अफारनि थाखाय जाय बिथांमोनहा नेनानै दंमोन बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। मणिपुरनि मानास अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय फुजानि अफार लानानै फैदों। फुजानि थाखाय फोसावनाय अफारफोरा जाहैबाय साफ्रोमबो मटरसाइकेल बा स्कुटि बायग्राफोरा बेसेन नाङालासे 5,999 रांनि स्मार्ट वाच अदेबानि आखाइनि घड़ी मोननो हागोन। लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट आरो टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन। बेनि अनगायैबो गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि लानो हानायनिबो खाबु दङ बे श'रुमाव आरो गोरलैयैनो फाइनान्सआव मटरसाइकेल बा स्कुटिखौबो मोननो हागोन नोंथाङा। 6,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा गावनि न'आव लांनो हागोन। मोजाङै मिथिबावनो थाखाय नोंथाङा 7002601255 नङाबा 8638250343 बे नाम्बारावबो कन्टेक्ट खालामनो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।